हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ आङो दायो दंफैयो आरोना दायो माने काजु बादामा बिबार बारनानै फिथाइ थायनानै दा मोनबाय माने दा बेखौ मा खालामनांसिगोन दा खानो नांसिगौ आरोना खानानै माने बे फिथाइखौ लांजोबसिगोन आरोना दा बेयाव खामानि मावगासिनो दं आरोना फिथाइ खागासिनो दङ सासे बोराय मानसि आरोना गावसोरनि मानसि लकेल मानसि बियो बबेयाव केरलायाव दे लोगोफोर केरलायावसो बियो केरलायावसो काजु बादामा नोगोद दं आरोना ओमफ्राय आं दा इयाव दंफैयो माने फिथाइखौ खाबथिंबाय थादों आरोना बे बागानाव काजु बादाम बागानाव माने खागासिनो खानाय माने खादोंबो आरो सेरेखौबो खनदों ओमफ्राय फिथाइखौ माने माबागासिनो दं आरो दै ओमफ्राय दा बे फिथाइखौ ओमफ्राय फैसाखौ बेसे मोनो बेनिफ्राय आरो गावनो बेसे हाजिरा होयो आं बेखौ दा सोंहैगोन बेनिफ्राय आरो आं बे बोरायनाव बे खिन्थु हिन्दी रोङा दै बे गावसिनि मालायालाम भाषासो रोङो माने हिन्दी रोङा इयो आरोना बिसोर मानसिफ्रा बोराय बोरायफ्रा हिन्दी रोङा साफा सानै बेरायग्राफोराल'सो रोङो ओमफ्राय बाद बाखि रोङा आङो दा बे काजु बादाम खमाय थानाय बोरायनाव थांनो लोगोफ्रा नायलांबानो जाबाय आङो बेखौ देखायलांनो नाजानोसै आं बिदिबा थांनोसै दा खनगासिनो दं बोराया नायलांबाय थादो भिडिअखौ बिदिबा लामायाबो नै ओरैसो ओंखारलांनांसिगोन दा नै ओरै थांगोन नै काजु बादामफ्रा मेरला काजु बादाम दंखायो आरो दै सेस बेफोरनो गोजा आरोना ओरै दङ नोगोद दंखायो ओरैबो ओरैबो दंखायो माबायदि बिराद गिदिर गिदिर जायो आरो दै नोगोद गिदिर गिदिर जायो नै बिबार बारदों नोगोद थाइगं नुवाखै भिडिअ आसामले काजु बादाम मिला itu Kerala itu इतना पैसा है इतना और किलो कितना इतना नुते एम्बेदे बियो 250 नो लोगोफोर 250 1 किलो और किलो ले पैसा पाटम Vanilla sandile liu nalendo daru रात्रि एपो मंडा गोर में सूर जास्ती सूर जास्ती रहे दायो मा बुंदों खोनाबाय जानो हागौ माने सेरसेयाव बेसेनखौ 250 होनना बुंदों आरोना दा माने अबा गेजेर खन्दआव एसे बारायो ओमफ्राय दा दसे एसे खम जादों माने सम लानानै एसे बारायो ओमफ्राय सम लानानै एसे खमायो आरोना बे काजु बादामा दा माने 250 जाना दं आरोना दा बे बोराया दा बिदिनो सानफ्रामबो बेखौनो खाबाय थायो आरो बागानाव हारसिंनो ओमफ्राय बे दा मारै खादों मारै खायाखै नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय नङा होमबा बेनिखायनो बयबो रायजो राजाफोरा सोरबाफोर गोसो गुदुं दङब्ला बे खेथिखौ मावनानै खामायनो हागोन माने जोबोद इजि आरो बेफोरखौ दांबाय थानो गोनांथि गैया माने बेखौ जे गायबाय बास बेनोल' ओमफ्राय जेब्लासिम थायगोन 4-5 बोसोराव थायो आरो बेहा खाथनि गैया बेखौनो मावना नायनो हागोन गय बागान गेजेरावबो जायो बियो दंफां साफां जेबो माबा गैया आरोना हौवासिन खोथा गैया बे जाखायो आरोना गय गेजेर गेजेरबो गायनानै लानो हागोन बिदिनो सोरबाफोर गोसो गुदुं दङब्ला गायना नायनानै खालामनो हागोन आरो दै रायजोफोर सोरबाफोर जुदि एकदमबारे गोसो गुदुं दङबा मावनानै नाय आरो गाव गावनो बिनि फिथाइखौ मोनगोन बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आङो बे काजु बादामनि फिथाइनि दाम ओमफ्राय आरो मा खालामदों आं बिनि थाखायनो बेखिनिखौनो आङो देखायनो होननानै आं दिनै फैदोंमोन निस्सय नुबाय रायजो राजाफोरा नोंथांमोनाबो माने बेफोरबायदि गायनोबो गोसो गुदुं दङब्ला गायनोबो हागोन आरो मारै मोजां गाज्रि मावनायनो हासै आरोना थेंक इउ बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनगोन।